प्रमोद बर' सार नोंथाङा आंखौ अननानै जेरैबाबो अनसुंथाइ हरनांगोन। बिटिआरनि चिफ प्रमोद सार आंबो हारिनि गान गाग्रा आंखौ अननानै सारा जेरैबाबो माने आंनो अनसुंथाइ हरनांगोन। आं गानखौ गानो दाबो हांमा दं देहानि थाखायनो गोग्लैसोना दं सार। हारिनि गान गाग्रा आंखौ अननानै सारा जेरैबाबो माने आंनो अनसुंथाइ हरनांगोन। आं गानखौ दाबो गानो आफस'स दं देहानि थाखायनो गोग्लैसोनानै दं सार। दुखुनांथाव खौरां 1991 मायथाइनिफ्राय बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिबोनाय गाव हारसिंनो राजा रानि बान्दा सान्थ्रि गाहाय बायदि बायदि आखुनि फाव खालामनानै बयखौबो मिनिहोनो हाग्रा मुंदांखा फेस्ला फाव खालामगिरि आदा फाजाया देहानि बेरामाव गोग्लैनानै दं। बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिबोनाय सासे फेस्ला फावगिरि चिरां जिल्ला सामफाबथिनि थागिबि आदा फाजाया गोबां रोखोमनि गोब्राब बेरामनि नारसिननायाव बिसिनायावनो गोग्लैसोना दं। मख'नो गोनांदि बिथांनि बेबायदि बेरामाव गोग्लैनाय खौरांखौ मोननानै चिरां जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा खौरां लाफैदों आरो बर' हारिनि रायजो राजाफोरखौ बिथांनि देहाखौ गोग्गो मोजां खालामफिननो थाखाय रांनि अनसुंथाइबो बिदों। बेराफारसे दुखुथिया बेरामजों भुगिनांनाय आदा फाजा बिथाङाबो गावनि देहाखौ गोग्गो मोजां खालामफिननो थाखाय दुखुजों बिटिआरनि सीएम प्रमोद बर'निसिम अनसुंथाइ बिहरो। बेनिखायनो समाज सिबियारि सुबुं अनफावरि नोंथांमोना थाइसे थाइनै रांनि मदद होनो गोसोब्ला 7636957681 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानायजों लोगोसे मदद हरनो हागोन। आं दिनै हारिमु आफादनि बिथां प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरा फैनानै आंनि लोमजानाय साजानायखौ नायफैदों। जोबोद मोजांनि खोथा। आङो 91 निफ्राय गान गानायाव आंनि देहा सोलेराव गोबां बेमार सोमजिबायमोन। बे बेमारा दा जाखांनानै 2 बोसोरानो गोग्लैसोबाय। आं थाबायनो हाया मानो हाया बिदिनो अनेक बेमारानो 6-7टा बेमारा आंनाव साग्लोबबाय। बेखायनो रायजो राजा आइ आफाखौ आंबो हारिनि गान गादों हिसाबै आंखौ अननानै जाहाथे आंनि देहाखौ नायनो थाखाय आंनो एसे अनसुंथाइ हरो। बेखायनो नोंथांमोनखौ आं आखाइ खबजबनानै खुलुमो। नोंथांमोना मिथिखागौ आंखौ साम्फानि होननानै आरो एकथिनिया गाग्रा होननानै। बिनिखायनो आङो सानजा सोनाब सा खोला रायजो राजा आइ आफानाव आंनि देहाखौ फोसाबनो थाखाय आरो दिनै हारिमु आफादनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि फैनानै आंखौ नायसनफैनो थाखाय आं रोजा रोजा खुसि। बिनिखायनो नोंथांमोनाव आं खावलायहरदों नोंथांमोना अननानै आंनि देहाखौ फाहामनो एसे अनसुंथाइ हरोब्ला आङो गाफिननो हानायनि खायदा लागासिनो दङ। दा हायाखै बेनि थाखायनो आं नोंथांमोनाव खुलुमनानै खावलायबाय गाबख' हरबाय बिख' हरबाय। हस्पिटालाव गोबां जायगायाव देखायबाय मुलि दावा मिलायथाराखिसै आरो ओरैनो बर' हिसाबै अजानावबो थांबाय बावबो मिलायथाराखिसै। दासिमबो न'आव गोग्लैसोनानै दं। बेखायनो रायजो राजानिसिम आं आदा बाजै गासैखौबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावसिम आंनि देहाखौ फाहामनो थाखाय आं खुलुमहरबाय। आङो अनसुंथाइ खावलायहरनाय जाबाय आरो गोजोन्थों। देहाखौ आङो ओरैनो उदैयाथ' नोंना सोलिखाया लिभारनि थाखाय आरो सुगाराबो 500नि गाहायाव फैयाखै आरो ओरै दन्दिसाबोथ' दन्दिस दंखायो आरो ओरै देहायानो सुगाराजोंनो नाख्रेबजाबाय आरो ओरै थाबायनो हाया। बे थाबायनो हायैनि थाखायनो आङो बेबादि खस्थ' भग खुलिनानै दङ आरोखि आं। सिगाङाव हारिमु सिबिनायाव माबायदि मोनोमोन? सिगां हारिमु सोरजिनायावथ' आं जेबो सानाय सुनाय जेबो मोनामोन। आं एखे 7 दिन आङो एखेराहे 7 दिनबाबो आं अखा थमब्लेट थमब्लेट गानो हायोमोन। हयथ' रायजो राजा नुदों आरोखि नुदों। दायो देहाया मोजां जाफिनोबा नों बे फावखौ खालामफिनगोन? औ आं देहा मोजां जायोबा आं दाबो नाजाबावनो गोसो। दाबो बाहायना जासि हरगासिनो दं नाथाय आंहा गोग्लैसोनानै दं देहाया बेसो आरो
आं बेखायनो खावलायहरदों मा आरो मा मा नाम मुंनि माबा गाबोखौ आङो नाटकआबो गायबाय दाया सोरनि गोरोन्थिया सोरनि न'खर संसार बिहारि लाना मा मोनखो खाफालनि सिन्दुर आं बेफोरखौ गायोमोन आरो आगोलाव नोंथाङा गाव हारसिंनो राजा रानि गुबुन गुबुन एक्टिं खालामनाय नुयोमोन। आङो दैखरगुरि मालागुरियाव आङो 4 बोसोर हायार जादों गानखौ 10 थाखा हरसेयाव गानायाव 4 बोसोरनि उनाव बिसोर गानखौ गारबाय बिसोर गानखौ गारनानै बिसोरनि खसाबखौ लाबोनानै आं हारसिं गानाय जादों आरो सामफायाव लाबोनानै बेबायदि हारसिङैनो राजा रानि जायो। आं हारसिङैनो राजा रानि ओरैनो अबेबा 40 जन अबेबा 45 जन अबेबा 30 जन खिन्थु रायलायनायजोंनो मेकआप खालामोमोन आरो अबेबा सान्थ्रिफोर 7 थायोब्ला 2जोंनो मेकआप खालामोमोन आरो राजा रानि 2 थायोबा राजकुमारी थायोब्ला माने राजकुमारीजों आरो राजाजोंनो मेकआप खालामोमोन आरो बेबायदि ओमफ्राय बान्दा बान्दि अनेक बिदिनो प्रमद बर' बिथांखौ मा खावलायगोन नोंथाङा? औ मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद सार आंबो हारिनि गान गाग्रा आंखौ अननानै सारा जेरैबाबो माने आंनो अनसुंथाइ हरनांगोन आं गानखौ दाबो गानो आफस'स दं देहानि थाखायनो गोग्लैसोनानै दं सार जेरैबाबो प्रमद सार आंनो हरथारनांगौ अनसुंथाइखौ आं गले गले खावलायहरबाय आखाइ खबजबै सार नोंसोर हराब्ला नोंसोर नायाबा आंबो हारिनि गाबोदोंमोन सार आंहाबो दुखु थागोन सार हांमा थागोन सार बिनिखायनो गले गले खावलायहरनाय जाबाय सार। खुलुमबाय जोंनि बड'लेण्ड बुब्लि मिडिया नोंथांमोननिसिम दा जों दिनै बे चिरां जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै दिनै जों खोनानाय लोगो लोगो बिथां बिनेन बसुमतारी जायखौ आदा भाजा होनना बुङो बिथाङा 1990 मायथाइनिफ्रायनो जे गाव हारसिङैनो जे बर' हारिमुखौ गोबांथार नायजाब बानायनानै गावनो बानायो गावनो हारसिंनो एक्टिं खालामो गावनो राजा रानि सान्थ्रि गाहाय जानानै गोबांथार बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव दिन्थिबोदों। दा बिथाङा हारसिंनो जे बर' हारिनि हारिमुखौ जे हारसिङै सिबिबोदों दिनैसिम बिथाङा दाबो गोसो दङ बिथांनि देहाया जुदि मोजाङै मोजां थायोबा जों आसा खालामो बिथाङा उनहालागै आरोबाव रायजो राजानो गावनि रोंगौथि आरो बर' हारिनि हारिमुखौ सिबिनायाव आरो गोबांथार बिहोमा खालामबावगोन। दा बिथांनि बे दासान्दि गोबांथार उसुगाव जे दं बिथाङा पेरालाइस जानानै दं बिथाङा गोबां रां रुफा नांगौ। दा जोङो बर' हारिमु आफादनि जानानै जोंहाथ' जेबो गैया दा बिनिखायनो बिथांनि देहाया जाहाथे मोजां जायो बिथांखौ जाहाथे इसोरा मोजाङै लाखिबावो जोंनि गेजेरनिफ्राय जाहाथे बिथाङा आरो एसे सम थाबावनानै बर' हारिमुखौ सिबिलांबावनो हायो बिनि थाखायनो जोङो रायजो राजा आइ आफाखौ हारिमु अनखावरि जायफ्रा हारिमुखौ मोजां मोनग्रा बिथांमोनहा जाहाथे बिथां बिनेश बसुमतारी जाय आदा भाजा बिथांनि फोसाबनायनि थाखाय एसे थाइसे थाइनै बिथांनि एकाउन्टआव थाइसे थाइनै हेफाजाब हरनो थाखाय आङो दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै बयखौबो रायजो राजाफोरखौ आङो खावलायहरनाय जाबाय आरो एसेनोसै।